गासै 67 जन फैगोन हा माबा कामान्डारा बि गनायथि बिनि आन्दाराव ओंखारगोन जोङो गोजोन सावरायनो होननानै ओंखारबोदों दा जोंखौ सावरायनो हो उनाव जानाखि मावलांनांगौ जों नोंसोरो जों नुलांबाय थागोन जों मावनायखौहाय आरो किबा हुदा लागा আছে কিবা জি 67 67 শান্তি প্রক্রিয়া কেনেকৈ আৰম্ভ হ'ব আলোচনা প্ৰক্ৰিয়া কেতিয়া আৰম্ভ ना जोङो रायज्लायगासिनो दङ जोङो मा होनोमोनलाय आसामनि चिफ मिनिस्टारजों ओमफ्राय जोंनि बिटिआरनि सिएमजों जोङो सावरायगासिनो दं खोथाफोरखौ दा बिसोर मोनसेल' खोथा होदों जोंहाय जोंनि मानसिफ्रा ओंखारबोजोबनांगौ सिगांहाय ओमफ्राय जोङो सावरायनायखौ आवगायलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोननि गेजेराव माखासे केडारफोरा जेलाव दङ दा बिनि बागै बा सावरायनाय जादों जेलनि थाखायनोथ' जोङो दा सिसफायार लादोंना सिदा खोथा माखासे सुबुंफोरा पलिटिकेलफोरा एनएलबिनि माखासेफोरखौ मेक होनना बुंदों बिनि सायाव मा बुङो बिसोरखौ बुंनो हो दे बिसोरो गावसोरहा जेबो गैया थांला नालाय गावसोरा मा बेकग्राउन्डनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों सोरखौबा होनदों उमुनिफ्राय फैदों आरे आफादाव मा सोरबा लेखा गोरोंनाव थांनो नामा सोरबा हालुवालाव थांनो नामा जिखि जाया बर'नि आफाद बर'आनो थांगोन ना बेहायलाय सोरथो आरो सोर दंबावो दस्रा मानसियालाय थांनोलाय दस्रा मानसिया थांफायाना बुंग्राफोरखौ बुंबाय थानो गावसोरानो मा जानानै दङ दा माबा আজি বিশেষ কোনোবা অতিথি আহিব নেকি হা হা বিশেষ কোনোবা অতিথি আহিব নেকি আজি চাৰেণ্ডাৰ কৰিব আৰম্ভ দিনহাই তাৰমানে কিবা হেৰি কি কয় এডিশ্যনেল এছ পি আহিব আমাক টেক আউট কৰিবৰ কাৰণে যিমান ওলাব এইখন ল'ব